मा बिगुर मिथिगौना रायजोफोरनि जासि नुनायाव माने मैसो बिगुर फोराननाय बायदि नुयो नाथाय बे नङा बे जाबाय राबारनिफ्राय बानायनाय राबार आरो बे रबर बेखौ दोनथुमना दोनदों बे गासै प्रसेस खालामनाया जोबजोब्बाय माने बेखिनिया फानजानाय जाबाय आरो दा फानजानायनि बे थासारियाव फैबाय राबारनिफ्राय दिहुननाय राबार बिफांनिफ्राय दिहुननाय आथाखौ फेरेदनानै बेबायदि बानायनाय जायो आरो बेबायदि अजन हिसाबै किल' हिसाबै सुनानै फानहरनाय जादों दा स्टक खालामना दोननाय जादों rubber. Ito, susunod lang ito. Puro lang ito. Puro lang ito.